खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जोबथारनायाव मैया एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोलाव बोसोर सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान लानानै हारिनि थाखाय हाबा मावबोनाय दिपेन बर'आ नेमखान्थि बादियै थांनाय सानखालि अदालगुरियाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबथा बिदाय लाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानाव थानाय आरो रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव एबसुनिफ्राय बिथाङा बिबानखौ एंगारो। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसा आफादा मैया जर'खा मिरु मावफुं आफाद जथुमखौ साननैनि हाबाफारिजों अदालगुरि जिल्लानि अदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव खुंनाय जादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि थान्दै जख'न्थाइखौ थान्दै मेलाव एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आफादनिफ्राय आजिरा मोननायनि गांसे लाइजामखौ एबसुनि मानगोनां बुंथिगिरि अबिद नार्जारि बिथांनि आखायाव गथायदोंमोन। बेनिखायनो बे जथुमाव मिरु मावफुं सोद्रोमा CWC बिथांमोननि गोथौ आरो गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों आफादगिरि बिथांनि लाइजामखौ गनायथि होनानै मानाव गेदेर बिथांखौ बिदाय होनायजों लोगोसेनो संबिजिर बादियै लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांखौ बोसोरसेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सामलायथ' आफादगिरि महरै बिबानखौ होनाय जायो। बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ दिनै प्रमद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान खालामसिगोन एबा जयनिं जासिगोन। मख'जाथावदि दिपेन बर'आ मैया एबसुनि बिबान एंगारनाय हाबाफारियाव बाहागो लाहैनि सिगां अदालगुरि बाथौ थानसालियाव खुलुमो। बेखौ लानानै बिथां दिपेन बर'आ ओरैबायदि फोरमायदों दि आंनि जिउनि 25 बोसोर बे गेदेमा आफाद आरो बर' हारिनि थाखाय बावसोमनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावनायनि दिनै आंनि जोबथा सान। बे दावबायनाया जुजिनाय, सोलोंनाय, खौसेथि आरो बावसोमनो हायै गोसोखांथिफोरजों बुंफबनाय। आं साफ्रोमबो सोद्रोमा, दैदेनगिरि आरो मोजां हास्थायगिरिफोरनिसिम जोबोर साबायखर बावो, जाय बिथांमोना थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय आंजों गसंफादोंमोन। बे जर'खा सानखालि आं फुंनि जागायनायखौ अदालगुरि जिल्ला आफादजों लोगोसे बाथौ मन्दिराव आर'ज गाबनायजों लोगोसेनो इयुननि थाखाय आरो एबसुनि अराय गोहोनि थाखाय बोर बियो। एबसुखौ सिबिनाया आंनि जिउनि मोनसे देरसिन सन्मान। आंनि मावनाया एबसुआव दिनै जोबदोंब्लाबो बर' समाज आरो जोंनि खौसेथिनि फारसे आंनि खोथा होनाया अरायबो थागोन। नोंथांमोननि अननाय, मदद आरो फोथायनायनि थाखाय नोंथांमोन गासैखौबो साबायखर बावहरो होनना बिथाङा बुङो। आरो मैया बिथाङा बड'फानि सावगारियाव मान बावनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ गावनि आखाइजोंनो बिरहोनानै बयनिबो सिगाङाव बिदायनि समाव हारिनि थाखाय मावलांनायनि बागै मेगनाव मोदै लानानै बिबुंथि होनानै हाबाफारिखौ फोजोबो। दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों सावरायजादों साखन्द्रानि खौरां, नाथाय बेसेबां सैथो? जेराव गोबां दाब दाब जायगायाव उन्दै गथ' लांखारग्रा होनना सन्देह खालामनानै रायजो राजाफोरा हमनानै साजा होदों आरो सोंनाय फिन्नाय खालामदों आरो माखासे जायगायाव सिनाय मोनै बैसो जानाय थामहिनबा बुरि एबा बोराय बैसोनि सुबुंखौ रायजो राजाफोरा हमनानै साखन्द्रा एबा मानसि लांखारग्रा होननानै साजा होदों। नाथाय बेनि गेजेराव नोंथांमोना मा बुंगोन? जेराव बावैसो सिगां समाजारि बिजोङाव गोसारनाय नुनो मोन्दों, जेराव सासे बर' आइजोखौ हमनानै गुबुन जायगायाव साजा होदों। नाथाय बेनि गेजेराव नोंथांमोना मा बुंगोन? थारैनो दासान्दि साखन्द्रानि दरदसि खालामबाय थानाया बेसेबां सैथो? आरो मानसि लांखारग्रा होनना बेबादि सन्देह खालामनाय आरो साजा होनाया बेसेबां गनायजाथावना? जेराव दासान्दि BTCजों लोगोसे आसामनि खना खनला जायगायाव साखन्द्रानि दावराव-दावसि जानाय आरो साखन्द्रा बुंनानै हमनानै रायजोफोरनि गेजेराव बुनाय, साजा होनाय जाथायफोरा जाबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो गोबां ससियेल मिडिया एबा फेसबुकनि गेजेरजों भाइरेल खालामनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि आथिखालाव जोंनि माखासे नखरनि बिमा-बिफाफोरा गथ' गथायखौ बबेयाव थांदों, सोरजों गेलेदों आरो बेफोरखौ मोजाङै जोथोन लायैनि जाउनाव गुबुन गुबुन जायगाफोराव गोमानाय जाथाय जानाय आरो हरखाबै गिख्रंथाव जाथाय जानानै जिउ खहा जानाय जाथायफोराबो जाबोबाय थादों। दिनैनि दिनाव बेफोरबादि जानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेनिखायनो आथिखालाव रायजो राजा नोंथांमोन बयबो जाहाथे गावनि नखराव उन्दै बैसोनि गथ'फोर दङब्ला जाहाथे मोजाङै जोथोन लायो। मानोना सोरबा मानसि लांखारग्राल' नङा, गुबुन गुबुन जाथाय, गारि मटर जाब्रबथाय आरो दैयाव गबोनाय जाथायफोराबो जाबोबाय थादों। बेनिखायनो सांग्रां लाखिब्लानो जाबाय। मेगन बेरामिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
आइमेक्स आइ केयार आरो अपसना लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। अदालगुरिनि डिमाकुसियाव गोदानै खुलिदों सानफ्रोमबो मेगननि डक्टर मोननो हानाय गंसे मेगननि खुलि। डिमाकुसि पुलिस थानानि मोखाङावनो खुलिनाय बे आइमेक्स आइ केयार एन्ड ऑप्टिकेल बे मावखुलियाव गोबां गोजौ थाखोनि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथांमोना गोजान गोजान जायगा एबा गुवाहाटी, नेपाल बायदिफोराव थांनो गोनां गैलिया। आथिखालाव बेरगावनि डिमाकुसियावनो बे खाबुखौ मोननो हासिगोन। बे ऑप्टिकेलाव कम्पिउटारजों मेगन टेस्टिं, सानग्लास, ब्रेन्डेड फ्रेम आरो लेन्स मोननायजों लोगोसेनो रिफ्रेक्शन, साइक्लोप्लेजिक रिफ्रेक्शन, टिबुट सिरमार, टेस्ट वाशिं, सिरिंजिं, फरेन बडी रिमूवर, W4 TD कानेक्ट लेन्स फिटिं बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मैया क'क्राझाराव थामथि खेबनि थाखाय बाहागो लानानै क'क्राझारनिफ्राय गेलेमफु थांनाय रेल लामा लुफुंनो गोनांनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवफैगौमोन। नाथाय बोथोर गाज्रि हालोदनि थाखाय गाहाय मन्त्रि बिथाङा मैया फैनो हायासै। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ नायनो थाखाय बिटिसि ओनसोलनि गोबां लाख रायजोफोरा क'क्राझाराव जमा जादोंमोन। नाथाय बोथोर गाज्रिनि थाखाय गाहाय मन्त्रिनि क'क्राझारनि हाबाफारिया केन्सेल जाबाय। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गुवाहाटीनिफ्रायनो भार्चुएल मिटिंनि गेजेरजों एबा अनलाइननि गेजेरजों क'क्राझारनि हाबाफारिखौ मावफुंनानै होयो आरो गोबां अन्थाइ खाम्फा लुफुंनो गोनांखौ आखाइजों बेखेवनानै होनो हायाखैब्लाबो बिथाङा अनलाइननि गेजेरजों बिबुंथि लाखिनानै मोनसे हाबाफारियाव बाहागो लायो। मख'जाथावदि बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय BPF राजखान्थि हान्जानि सोरखार सालायबाय थानाय समावनो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया क'क्राझाराव थामथि खेबनि थाखाय दावबायनायखौ नुनो मोनगौमोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 2016 मायथाइनि बिटिसि गाहाय हाग्रामा महिलारिनि समावनो 19 जानुवारि खालाराव क'क्राझाराव फैदोंमोन नरेन्द्र मदि बिथाङा आरो नैथि खेबनि थाखाय आरोबाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सोलिबाय थानाय सोरखार खुंथाय समावनो 2020 मायथाइनि 7 फेब्रुवारि खालाराव क'क्राझाराव फैदोंमोन। फिन आरोबाव मैया 2026 मायथाइनि 13 मार्च खालाराव हाग्रामा महिलारिनि खुंथाय समावनो क'क्राझार ग्रीनफिल्डआव फैगासिनो दं होननाय लेखायै लाख रायजोफ्रा गाहाय मन्त्रिखौ नायनो थांदोंमोन। नाथाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बोथोर गाज्रिनि थाखाय गुवाहाटीनिफ्रायनो हाबाफारियाव भार्चुएल मिटिंनि गेजेरजों बाहागो लायो। भारतनि गोबां जायगाफोराव एबा खना खनलाफोराव संग्रा गेस LPG सिलिन्डारनि आंखालखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानै गोबां सुबुंफ्रा जिंगासिदों। अर फोजोंनो थाखाय गाज्रि थासारि जानानै फैदों। मानोना बाहायगिरिफ्रा LPG रिफिल बुकिं खालामनायाव जेंना फोरमायदों आरो माखासे जायगायाव LPG सिलिन्डारनि स्टकआव फैनि थाखाय जेंना सोमजिदों। फालांगियारि सिलिन्डारनि आंखालनि जाहोनाव संनानै जानो गोब्राब जेंना सोमजिदों होनना समाजारि बिजोङाव फोसावदों। बेराफारसेथिं थाव कम्पानिफोरा बुंदों दि नखरारि LPG जगायनाया जोबनानै दं। बुकिं सिस्टेमाव टेकनिकेल जेंना आरो नखरारि बाहायगिरिफोरनि थाखाय गोनांथि होनायनि जाहोनाव बाहायगिरिफोरनि गेजेराव गोबां गोनो गोथो आरो गिखांनाय सोमजिहोदों। चेन्नाई, बेंगालुरु, मुम्बाइ आरो बिहारनि माखासे ओनसोलफोरनि रिपर्टफोराव फोरमायथिनाय बायदिब्ला नखर आरो फालांगिरिफोर मोन्नैबो सिलिन्डार मोननो थाखाय जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो दं आरो गोबां जायगायाव खामानियाव हैनाय एबा कम्पानियाव थाहैग्रा सुबुंफोरा संग्रा गेस गैयैनि जाउनाव बनजों अर फोजोंनानै जानायनि बेबस्थाखौ खालामनानै लानो गोनां जादों। सीमा रैखाथि फर्स थामहिनबा BSFआ सन्देह गोनां खामानि मावनायनि दायाव राजस्थाननि बीकानेरनि कुजुबाला ओनसोलाव हादोराङारि सीमा खाथियाव सानै लाइमोनखौ खादों। रैखाथि हान्जाया फोरमायनाय बायदिब्ला सन्देह गोनां सुबुंफ्रा सीमा बारनानै सिखावै लाबोनाय ड्राग्सनि फालांगिरिफोरनिफ्राय ड्राग्सनि थाखाय नेगासिनो दंमोन। कुजुवाला सार्कल अफिसार अमरजीत चावलाया फोरमायनाय बायदिब्ला भारत पाकिस्तान हादोराङारि सीमा खाथिनि सक्त्री कालुवाला गामिनिफ्राय सानै सुबुंखौ हमनाय जादों। सोमोनांथाव बाथ्राया बेसोदि बिसोरनि गेजेराव सासेखौ BSF गाननाय एबा BSFनि खसाब गाननायखौ नुनो मोननाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ पान्जाबनि थागिबि सदनाम सिंह आरो दलजीत सिंह होनना सिनायथि मोननाय जादों। दासान्दि बिसोरखौ रैखाथि हान्जानि आवथायाव लानानै रैखाथि एजेन्सिफोरा सोंथि खालामगासिनो दं। गिबि सोंथि सोंनायनिफ्राय मिथिनो मोनोदि सानैबो सीमा बारनिफ्राय सिखावै लाबोनाय हिर'इननि केपखौ लांनो फैदोंमोन। नाथाय दासिम बिसोरनिफ्राय जेबो फेग्रा मुवा बोखांनो हानाय जायाखै होनना रिपर्टआव फोरमायदों। थारैनो गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा जोंनि गेजेराव, हारिनि गेजेराव, नखरनि गेजेराव माब्ला उदाङै थाफैनो खाबु मोनगोन? माब्ला बिथाङा जेलनिफ्राय उदां जानानै जोंनि गेजेराव फैगोन? मख'जाथावदि गेदेमा बिथांनि बावैसो CBI केसखौ लानानै सुप्रिम कर्टआव हियारिं जानो गोनांब्लाबो
सम आरो खाबु मोनैनि थाखाय हियारिंआ मोगथां महर मोनासै होननानै अनजालि दैमारि थामहिनबा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव अनजालि दैमारिया गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों फोसावनानै होदोंमोन। आसा खालामो थाबैनो एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि जाजेननाय गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव उदां जानानै थाबैनो जाहाथे फैनो खाबु मोनो। जों मिथिगौ थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो गेदेमा बिथांनि जानो गोनां हियारिंआ आबुं महर मोनफुंनो हायाखै, जेराव सुप्रिम कर्टआव सम आरो खाबु मोनैनि थाखाय जानो गोनां हियारिंआ मोगथां महर मोनफुङाखै। आसा खालामो गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंनि कालारा फिन थाबैनो गोदानै फोसावजायो आरो थाबैनो केसआ बोखारजायो आरो जोंनि गेजेराव थाबैनो फैनो हायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।